Khumulwngni Beraikhiri thai eba Khumulwng park no tebo lukrok phaiei naithokjaknatui lukrok berai tebo kaham sebmanatui o wansungmungtui no edisi hapangni barjamanjak Ananta debarmani chaitomung bai Khumulwng park bisingo solar light kairilaika asalo borom gonang Ananta debarmano karibo solar kaithani manjaka tangbedikni engineer khoboi juda juda atongrok जों आंथ' साइन्स अफ टेक्न'लजिनि बारजामानजाक दिनै टिटिआरडिसि नागफाङै এবং তিনি टिटिआरडिसिनि बुबागारानि ओंगै जे ताबुक आचुक थां उंतंमानि आवन बिसिङा आङो कपारेटिभ आन्थानि बागजागबा এবং कपारेटिभ এবং साइन्स अफ टेक्न'लजि तिनि अरव जों তিনি Khumulwng बेरायफांग अर्थात पार्क ओ पार्कनि बर' रंनि हामक्रायनि बागै बर' बेराय नायनायनि मतो हामक्राय उंथुन हिनैनो आं तिनि डिपार्टमेन्टनि गै जों अर 55टा जों सोलार तिनि थेपानाय अ थेपामान बाय जत बर'नो सारिपांग माइसिंनि सालबा सारिपांग गरं फुरुंखाय तिनि अ पार्कनि गोथोंगै তিনি সোলার जोंगानो এবং अ सोलारनि माध्यमे चिन बर' रबत्याव बारायनानै सुजुग मानानै हिनैसे जों तिनि अ पार्क तिनि साइन्स अफ टेक्न'लजि हइते এবং अ डिपार्टमेन्ट हइते जों तिनि 55टा थेपानाय अबनि बागै जत नायतंनाय जत खनायतंनाय तिनि टिटिआरडिसि हापांनि हइते जों जा मानो এবং तिनि सरकारनो जा बरक दिबो এবং जा बरक जोंनो सुबावो अबनो जों बेलाय हामबाय याफारिनो तेबो गोबांमा दिनै कपारेटिभ এবং साइन्स अफ टेक्न'लजिनि बिथिङाव जों दैथि सानानै कायसा बरकनो पाहाड़ एलाकाव दै मानैया साइन्स अफ टेक्न'लजिनि এবং दिनै सोलारनि माध्यमे दैथि सानानै आबो प्रपोजाल लिजाक এবং नग नग बांनाबो प्रपोजाल लिजाक आरो हस्टेल छात्रनि हस्टेल जेता एडिसि बिथिङाव दिनै हापां एडिसि बिथिङाव जों जेता हस्टेल माने अ हस्टेल बिथिङाव रिनानि बागैबो जों प्रपोजाल लिजाक এবং नग बांनानि बागै प्रपोजाल लिजाक এবং लामाव बांनानि बागै प्रपोजाल लिजाक आबो যদি दिनै केन्द्र सरकार এবং स्टेट सरकार जोंनो যদি रिखाय जों এই बिसा बिसिनि बिथिङाव जों तेसा नगबारनो मुया जानाय रंनि हाथायाव जों नगबार सिचारिनानि बागै जों बेलाय चाइटक दङ এবং बुबागारानि सरकार तैनो जों ताबुक जराते जों बेलाय अनेक साकाव काजाक तेबो साका कानान बागै जों नायनाय जत बरनो जत चिनि ताबुक एडिसि हापांग तंनाय रक এবং चालकनाय रक बरबो प्रत्येकटा जारजानि डिपार्टमेन्ट उद्योग नाजाक अबसुनो कक जतनो हामबाय आं नरक जेता नाय तंनाय रनो बेलाय बेलाय हामबाय आनि चबानि चिबाय याफारि आनि कक पाइखा